जों खबसादों मासादों जों सुबासु रमासियाव नों बिजेपि फा खायथंथों सिपिएम फा खायथंथों बखौनो बर'खौ बद नों दिनै बर'ब्ले bukung baraba sini baka हानि बांसिन दिनै मथा तरफतेके नों जों जासुक माने सुबासु रनाय खायथा orang tadi orang dewer kita tadi le bakal lagi berat betul beri dong gue gak beri dah bahasa di sini takut keping rai bo emon babe boni sorel hayani bangai जों बनो sini Tripura मथा तरफतेके sini joto tang bodol ni coba cobai जों बनो और बस हूँ 955 টাকা जों Tripura मथा থেকে coba-coba nono roda माइरं लोगो सारी माइरं আর माइरं और बस केजी 30 केजी ऊपर अच्छा जास्ट बनो एक बेग गेते एरबिसिं माइरं जों sini मथा तरफतेके ना और जों बस केजी साला सालाय मालिया जों बे कायसा coba-coba roda का जतन खुंबाय